Hello friends, welcome back to my channel. What's up? Absolutely fine. So friends, दिनै भिडिअ नोंथांमोननो जेनाखि YouTubeनिफ्राय मोननाय गोदान आपडेट्सफोरनि सोमोन्दै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थागोन। ओके स' आरो बे YouTubeनिफ्राय मोननाय गोदान आपडेट्सफोरा जाहैदों मोनसेया जाहैदों सिलभार प्ले बाटनखौ लानानै जादों आरो मोनसेया जाहैदों चेनेलनि भेरिफिकेसन बेस मोननायखौ लानानै जादों। स' बे मोननै गोदान आपडेट्सआ नोंथाङा सासे इउटिउबारआ जोबोद इम्परटेन्ट आरोखिना नोंथाङा बे मोननै गोदान आपडेट्सफोरनि सोमोन्दै मिथिनाया जोबोद इम्परटेन्ट। ओके स' नोंथाङा सासे इउटिउबारआ भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नाय। ओके स' मानो होननानै बुङोबा आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामना खोन्थागोन। ओके बे गोदान आपडेट्सनि सोमोन्दै स' लेट्स स्टार्ट टु भिडिअ। So friends, first of all, नोंथांमोननो फार्स्ट आपडेटनि सोमोन्दै खोन्थागोनसै जेनाखि सिलभार प्ले बाटननि सोमोन्दै। स' सिलभार प्ले बाटननि सोमोन्दै नोंथांमोना मिथियै जानांगौ नङा होमबा जेनाखि जोंनि चेनेलावहाय 100k साबस्क्राइबार जाबानो मा जोङो इउटिउबनिफ्राय मोनसे एवार्ड मोनो। बे जाहैदों मा सिलभार प्ले बाटन 100k साबस्क्राइबार जाग्रोयोबा। स' जोंनि बे बर'फोरनि गेजेरावबो गोबां इउटिउबार मोनबाय आरो जाखांगुरमोन बर' इनफ'मोन आलफ्रेड सारमोन। स' बिथांमोना सिलभार प्ले बाटनखौ मोनबाय जेनाखि गावसिनि बेसिनि चेनेलावहाय 100k साबस्क्राइबार जानायनि थाखाय नङा होमबा। स' नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ बिथांमोननि मोननायखौ सिलभार प्ले बाटन मोननायखौ भिडिअसफोरखौ नुबाय जानांगौ नङा होमबा। स' एबारहाय मा बुंदों इउटिउबा बे सिलभार प्ले बाटनखौ लानानै एबारनिफ्राय मा सिलभार प्ले बाटनखौ मोननाय नंला होनना बुंदों आरोखि ना। बे मोननाय नंला होननायनि मेन रिजनानो जाहैदों मा जायनि चेनेलावहाय भेलुएबल कन्टेन्ट गैया जेनाखि माने आलां जालां भिडिअ बानायो जानला मोनला। स' जानला मोनला भिडिअ बानायो नङा होमबा। स' बिथांमोननि चेनेलनि थाखाय बे सिलभार प्ले बाटनखौ होनाय जानाय नङा होनना बुंदों आरोखि ना। जुदि मा सिलभार प्ले बाटनखौ नोंथांमोना मोननो लुगैयोबा स' बेवहाय होनदों आरोखि ना इउटिउबा नोंथांमोना बे सिलभार प्ले बाटनखौ 100k साबस्क्राइबार जायोबा नोंथांमोना बे सिलभार प्ले बाटनखौ मोननो लुगैयोबा बेवहाय मा बुंदों इउटिउबाहाय मोनसे भेलुएबल कन्टेन्ट बानायनांगोन एबा फेस स्किम भिडिअ बानायनांगोन आरोखि ना। भेलुएबल कन्टेन्ट होनोबा मा बुजियो नोंथांमोना जेनाखि नोंथांनि कन्टेन्ट एबा नोंथांनि बे चेनेलनि जेनाखि भिडिअसफोरखौ नायनानै पाब्लिकफ्रा माबा मोनसे सोलोंनो हायो एबा माबा मोनसे नलेजखौ अबजार्भ खालामनो हायो एबा माबा मोनसे गावनि एक्सपिरियेन्सखौ बारायनो हायो माबा मोनसे सोलोंनो हायो नोंथांनि बे भिडिअखौ नायनानै। स' बेनो आरोखि ना एबा माबा मोनसे गियानखौ अबजार्भ खालामना लानो हायो। स' बेफोरबायदिखौनो बुङो नलेजेबल कन्टेन्ट जेनाखि भेलुएबल कन्टेन्ट जेनाखि भेलु गोनां कन्टेन्ट नङा होमबा। कन्टेन्ट होनबा मा जों नोंथांनि बे भिडिअखौनो कन्टेन्ट होनना बुंखायो आरोखि ना भेलुएबल कन्टेन्ट। स' बेखौनो होनदों आरोखि ना बेफोरबायदि भेलुएबल कन्टेन्टखौ जेनाखि भिडिअ बानायग्रा स' बेफोरबायदि चेनेलनि थाखायसो एबारनिफ्राय सिलभार प्ले बाटनखौ होनाय जागोन होनना बुंदों आरोखि ना। आगोलावथ' मा जेरैखि जाया नोंथांनि बे चेनेला मनिटाइजेसन जाबाय एबा 100k जेरैखि जाया नों जेरैखि खालामनानै जेनाखि 100k साबस्क्राइबार जाया मानो नोंथांनि बे चेनेलनि थाखाय मा सिलभार प्ले बाटनखौ होनाय जायोमोन आरोखि ना आगोलाय जेरैखि जाया नोंथांनि बे चेनेलाव 100k साबस्क्राइबार जाबानो मा सिलभार प्ले बाटनखौ होनाय जायोमोन आरोखि ना। नों जेरैखि जानला मोनला भिडिअ बानाया मानो आलां जालां एबा नलेजेबल भिडिअ एबा भेलुएबल कन्टेन्ट बानाया लाबानो जानला मोनला नोंथांनि चेनेलाव 100k साबस्क्राइबार जाबानो मा सिलभार प्ले बाटनखौ होनाय जायोमोन आगोलाय। स' एबारनिफ्राय मा मैयाहाय गोदान आपडेट्स फैदों इउटिउबनिफ्राय बेवहाय इउटिउबा रोखा रोखा बुंखादों आरोखि ना एबार नोंथांनि बे चेनेलावहाय भेलुएबल कन्टेन्ट एबा माबा मोनसे नोंथांनि बे भिडिअसखौ नायनानै पाब्लिक बा भिउवार्सफ्रा नोंथांनि भिउवार्सफ्रा अडियेन्सफ्रा नायनानै नोंथांनि भिडिअसखौ नायनानै माबा मोनसे सोलोंनो हानाय एबा मोनसे भेलु गोनां कन्टेन्ट एबा मोनसे नलेजेबल कन्टेन्ट बेफोरबायदि भिडिअ नङा जेनाखि आलां जालां भिडिअ आपल'ड खालामबाय बा बेफोरबायदि चेनेलनो सिलभार प्ले बाटनखौ होनाय जानाय नंला होनना बुंदों आरोखि ना। स' इउटिउबाव नोंथांमोना गोबां इउटिउबारखौ नायोबा नुनो मोनगोन आरोखि ना जानला मोनला भिडिअ बानायगोन माने नोंथांनि चेनेलावथ' मनिटाइजेसन अन जागोन एबा नोंथाङा मा गोबां रांथ' खामायनो हागोन नोंथांनि चेनेलावथ' मनिटाइजेसन जागोन एबा रांथ' खामायनो हागोन नोंथांमोना गोबां रां खामायनो हागोन बाट नोंथांमोना मा एबारनिफ्राय सिलभार प्ले बाटनखौ मोननाय नंला होनना बुंदों आरोखि ना। स' बे बुंनायानो जाहैदों मा भेलुएबल कन्टेन्ट बानायनांगोन एबा फेस स्किम भिडिअ बानायनांगोन। फेस स्किम भिडिअ बानायनाया जाहैदों मा बेनो जाहैदों आरोखि मेन रिजना सिलभार प्ले बाटन होनायनि एबा होयिनि मेन रिजन बाथ्रा बुंनाया जाहैदों मा भेलुएबल कन्टेन्ट बानायनांगोन एबा फेस स्किम भिडिअ बानायनो जानो लुगैदों आरोखि ना इउटिउबहाय फेस स्किम भिडिअ। स' गोबां मा आलां जालां फेस स्किम भिडिअ बानायालासिनो गोबां भिडिअ बानायग्रा दङ माने फाल्थु भिडिअ बानाय आरोखि ना माबा चेनेल माबा माबि हेकिं खालामनाय माबा लाइक्स बारायनाय माबा माबि आलां जालां माने भेलु गैयै कन्टेन्ट बानाय आरोखि ना भेलु गैयै भिडिअ बानायो। स' बेफोरबायदि चेनेलनि थाखाय इउटिउबा एबारहाय बेफोरबायदि माने सिलभार प्ले बाटनखौ होनाय जानाय नङा होनदों आरोखि ना। नोंथाङा मोननो लुगैदोंबा भेलुएबल कन्टेन्ट बानायनांगोन नङा होमबा। स' इउटिउबाव नायोबाथ' नोंथांमोना एकदमबारे जानला मोनला भिडिअ बानायग्रा दं आरोखि ना आलां जालांनो जुदि नोंथाङा मोननो लुगैदोंबा मा भेलुएबल कन्टेन्ट बानाय फेस स्किम भिडिअ बानाय नङा होमबा। आरोबाव मा मोनसे बुंनो बेयावहाय मोनसे इम्परटेन्ट बाथ्रायानो जाहैदों मा नोंथाङा जुदि मोनसे फेस स्किम भिडिअ बानायबा नोंथाङा जुदि फेस स्किम भिडिअ बानायबा नोंथांखौ बयबो सिनायगोन एबा बायसान्स नोंथांनि चेनेला हेकिं जाबाय एबा माबा मोनसे माने गोरोन्थि खामानि मावनायनि थाखाय इउटिउबा नोंथांनि बे जेनाखि चेनेलखौ सासपेन्ड खालामबाय एबा डिलिट खालामबाय नङा होमबा
बेनि उनावहाय नोंथाङाथ' मा नोंथाङा फेस क्रिम भिडिअ बानायखायो नालाय फेस क्रिम भिडिअ बानायबाथ' बयबो सिनायखायो नालाय जेनाखि फेस क्रिम भिडिअ बानायफिनोबा नोंथाङा नेक्स्ट टाइमावहाय नोंथांनि बे मेन चेनेला गाज्रि जायोबा माबा मोनसे डिलिट जायोबा एबा हेकिंफोर जायोबा नोंथाङा नेक्स्ट टाइमावहाय मा गोदान चेनेल खुलिफिनबाबो मा जागोन नोंथांखौ बयबो सिनायखानोसै नालाय नोंथांनि चेनेला दसेनि उनावनो ग्र' जाफिनो आरोखि ना स' थिग बेबायदिनो फेस भिलु जेने फेस क्रिमनि भिडिअ बानायनायनि मोनसे भिलु गोनां माबा मोनसे आरोखि ना माने इम्परटेन्ट आरोखि ना बेखौ बुंखादों आरोखि ना इउटुबाव फेस क्रिम भिडिअ बानायनो लुगैदों स' बेनो आरोखि ना आरोबाव नेक्स्टआव बुंदों जेनाखि चेनेलनि भेरिफिकेसन बेस मोननाय स' भेरिफिकेसन बेस मोननाया जाहैदों मा मोनसे गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामोबा मा नुनो मोनगोन नोंथांमोना आरो राइटसिन जेनाखि हमना लादों नोंथांनि चेनेला जेनाखि फर एग्जाम्पल हमना लादों आङो मोनसे गिदिर इउटुबारनि नामखौनो लानोसै जेनाखि बिबिके बाइन्स हमना लादो टेकनिकेल गुरुजिमोन बिथांमोना जुदि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामोबा मा नामनि जेनाखि टेकनिकेल गुरुजि नुगोन बे टेकनिकेल गुरुजिनि नामाव मा भेरिफिकेसन बेस ओरै राइटसिन नङा होमबा स' बे जाहैदों बेखौ राइटसिन बेखौनो भेरिफिकेसन बेस एबारनिफ्राय थिग बेबायदिनो आरोखि ना 100K साबसक्राइबार जायोबा बे भेरिफिकेसन बेसखौ मोनोमोन आरोखि ना आगोलहाय भेरिफिकेसन बेस एबारनिफ्रायबा मा बुंदों इउटुबा बेवहाय जेनाखि जानला मोनला जाय मानसिया जानला मोनला कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायो एबा आलां जालां भिडिअ बानायो स' माने जायनि भिडिअआवहाय मा एकदमबारे जेबो माबे सोलोंथाव एबा माबा मोनसे एक्सपिरियेन्स मोनै बा आलां जालां कन्टेन्ट बानायग्रा स' बेफोर बिथांमोननि चेनेलनि थाखाय बेबायदि भेरिफिकेसन बेसखौ होनाय जानाय नङा होनदों आरोखि ना जाय मानसियाहाय जाय इउटुबारहाय भेलुएबल कन्टेन्ट जायनि भिडिअखौ नायोबा माबा मोनसे सोलोंनानै लानो हायो एबा मोजां गियान लानो हायो एबा मोजां नलेज लानो हायो स' बिथांमोननि चेनेलनि थाखायसो बेबायदि भेरिफिकेसन बेसखौ होनाय जागोन होनना बुंदों आरोखि ना सिलभार प्ले बाटन होयिनि सिगां नोंथांनि चेनेलखौ चेक खालामनो नायगोन भिलु नोंथांनि भिडिअआ भिलु दंना गैया एबा दंना गैया नोंथांनि भिडिअआवहाय माबा मोनसे पाब्लिकआ नोंथांनि भिडिअखौ नायोबा माबा मोनसे सोलोंनो हागोन ना हाया स' बिदिखौ नायनानैसो इलिजिबोलबा नोंथांनि सिलभार प्ले बाटन 100K साबसक्राइबार जायोबा सिलभार प्ले बाटन मोना बे सिलभार प्ले बाटनखौ नोंथांनि थाखाय होनाय जागोन आरो भेरिफिकेसन बेसखौबो बे थिग बेबायदिनो आरोखि ना नोंथांनि बे भिडिअआवहाय माबा मोनसे भिलु एबा पाब्लिकफ्रा नोंथांनि भिडिअखौ नायोबा माबा मोनसे सोलोंनो हायो एबा मोनसे मोजां गियान लानो हायो एबा मोजां नलेज लानो हायो स' बेफोरबायदि भिडिअ एबा बेफोरबायदि चेनेलनि थाखायसो बे भेरिफिकेसन बेसखौ होनाय जागोन होनना बुङो भेरिफिकेसन बेस होयोबा मा बे भेरिफिकेसन बेसखौ नुयोबा मा बे सासे गिदिर इउटुबार होननानै मोनसे सिनायथि मोननाय बायदि जायो आरोखि ना स' गिदिर इउटुबारफ्रा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबा बेबायदि नामनि चेनेलनि नामनि उनाव ओरै भेरिफिकेसन बेस ओरै राइटसिन नुनो मोनगोन नोंथांमोना बिनो आरोखि ना भेरिफिकेसन बेस बे भेरिफिकेसन बेसखौबो मा 100K साबसक्राइबार जायोबा मोनोमोन आरोखि ना जेरैखि जागोन 100K साबसक्राइबार जायोबानो भेरिफिकेसन बेस मोनोमोन एबारनिफ्राय बेबायदि नंला भेलुएबल कन्टेन्ट बानायनांगोन नोंथाङा स' बेनोमोन आरोखि ना जायनाखि इउटुबनि मोनसे मोननै जायनाखि गोदान आपडेट्स फैनाया अके स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ अके स' एबारनिफ्राय फेस क्रिम भिडिअ बानायनाय स्टार्ट खालामदो एबा मोनसे भेलुएबल कन्टेन्ट बानायनायखौ स्टार्ट खालामदो नोंथांमोनाबो माने गावनि चेनेलाव आलां जालां भिडिअ बानायनायखौ बन्द' खालाम आरोखि ना नोंथाङा जुदि सिलभार प्ले बाटनखौ मोननो लुगैदोंबा नोंथांनि चेनेला आलां जालां भिडिअ बानायबा जानला मोनला भिडिअ बानायबा मा माने नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन जागोन आर्निं खालामहागोन नोंथाङा खिन्थु बे एवार्डफोरखौ मोननाय नङा आरोखि ना भेरिफिकेसन चेनेलनि भेरिफिकेसन बेसखौ मोननाय नङा सिलभार प्ले बाटनखौ मोननाय नङा 100K साबसक्राइब जायोबा सिलभार प्ले बाटनखौ मोननाय नङा नोंथांमोना स' बेनो आरोखि ना मेन बाथ्राया बेनो आरोखि ना नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो सेकेन्ड सरि आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो सेराव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्लानाखि आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय